औ सुपार 50आव थांदोंमोन जोंनो फार्स्ट बेचमोन सुपार 50निफ्राय आरो बिनि थाखाय बिटिआर सरकारखौ गोजोननाय जासियो। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो माने आंनि बिमा बिफामोनखौ आंनि लोगोफोरखौ माने जोबोद गोजोननाय जासिनो सानो आरो आंनि फंबाय बिनानावमोन बिसोरखौबो माने खस्थ' लाबोनाय बायदि जाबाय दा बिसोरखौबो गोजोननाय जासियो आरो दिनै जे आंखौ जोंनि गामिनि बयबो माने ओंखारबोनानै एसेबाबो माने टाइम होनो हानानै जुदि माने आंखौ बरायनो फैजोबदों आरो दा बिसोरखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासियो। थारैनो मोनसे बर' हारिनि मोनसे जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव आं दायो दंफैयो नैबे दतमा ओनसोलनि सिङाव थानाय बंसिगाव गामियाव जे बड'फा सुपार 50 मिसननि गेजेरजों जिहेतु APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय जे मुसुखा ब्रह्म बे मुसुखा ब्रह्म बिथांखौ नैबे बंसिगाव गामिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ मान बावदों आरो बरायदों जिहेतु बिथाङा जे फाइनान्स सार्भिस बेहाय बा रां सिबिथाय बे बिफानाव जिहेतु बिथाङा मोनसे साख्रि मोननो हाबाय आरो बे बिथांनि जे जाफुंसारनायखौनो जिहेतु दिनै नैबे बंसिगाव गामिनि जे रायजो राजा बे रायजो राजाजों लोगोसे गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा ज' ज'यै नैबे बंसिगाव गामियाव जिहेतु बिथांनो मान बावदों आरो बरायदों। नैबे समाव आङो जिहेतु मुसुखा ब्रह्म बिथांनिफ्राय आङो माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। खुलुमबाय नोंथांनिसिम औ जिहेतु नोंथाङा औ जिहेतु APSC आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय आरो APSC आनजादाव उथ्रिसार जानानै जिहेतु फाइनान्स सार्भिस बेहाय जे फिथाय महरै मोननो हाबाय बे बिथिङाव मा फोरमायगोन? आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो माने आंनि बिमा बिफामोनखौ आंनि लोगोफोरखौ माने जोबोद गोजोननाय जासिनो सानो आरो आंनि फंबाय बिनानावमोन बिसोरखौबो माने खस्थ' लाबोनाय बायदि जाबाय दा बिसोरखौबो गोजोननाय जासियो आरो दिनै जे आंखौ जोंनि गामिनि बयबो माने ओंखारबोनानै एसेबाबो माने टाइम होनो हानानै जुदि माने आंखौ बरायनो फैजोबदों आरो दा बिसोरखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासियो। माबायदि स्ट्रागोलनि गेजेरजों नोंथाङा बेबायदि फिथाइखौ मोननो हादों? स्ट्रागोलाथ' बेनो बे आंनि थार्ड इन्टारभिउमोन आरो थार्ड इन्टारभिउआव आङो उथ्रिसार जानो हाबाय। सिगां बिदिनो खस्थ' खालामनांदोंमोन आरो फरायनायाव एसे उनाव बे बोसोराव बारा खस्थ' खालामनाङासै माने आंना माने बेसिक्सफ्रा अलरेडि क्लियार खामोन। 2 मान्थसो आङो मेन्सनि सिगां प्रिपारेसन खालामनानै मेन्सखौ मोजां उथ्रिसारनो हानानै आरो इन्टारभिउआवबो मोजां जादोंखौनो सानो आङो। नोंथांनि जाफुंसारनायाव सोरनिबा मदद एबा थुलुंगा दं नामा? औ आंनि बिमा बिफानि आरो फंबाय बिनानाव लोगोफोर बिसोर जिहेथु नोंथाङा सुपार 50नि गेजेरजों औ बे सुपार फिथाइखौ मोननो हादों। सुपार 50आव थांदोंमोन जोंनो फार्स्ट बेचमोन सुपार 50निफ्राय आरो बिनि थाखाय बिटिआर सरकारखौ गोजोननाय जासियो। जिहेथु बे फिथाइखौ मोननो हानायनि गेजेरजों औ थारैनो बिथाङा फोरमायदों जिहेतु सुपार 50नि गेजेरजों जिहेतु बे फिथाइखौ मोननो हादों होनदों बिथाङा आरो नैबे बंसिगाव गामिनि जिहेतु लाइमोन जिहेतु सेंग्रा सिख्ला बेहाय बिथांमोनहाबो नैबेहायबो बरायदों आरो नैबे गामिनि जिहेतु गामिनिफ्राय आङो मिथिनो हास्थायगोन आदा जिहेतु नोंथांमोनहा जिहेतु नैबे मुसुखा ब्रह्म बिथांखौ दिनै बरायदों मा फोरमायगोन? जों बिथांनि सायाव जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि ओनसोलाव बिथाङानो गिबिसिन जोंनाव माने पास जानो हादों बे माबाखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनखौ। दा रोजा रोजा साबायखर जोंनि गामिनिफ्राय ओनसोलनिफ्राय आरो ओनसोलजों लोगोसे हारिखौ जौगाखांनायाव बिथाङा मोजाङै मोजां बिहोमा लालांगोन बा जौगासार जालांनो हागोन बेखौ आं मिजिंथियो आरो जोंनि एरियायाव जाहाथे डेभेलपमेन्ट लाबोगोन बिथाङा बेखौ आं मिजिंथिनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने बिथांनिसिम कंग्रेसुलेसन जासिबाय आरो। आं बे समाव जिहेतु मिथिनो हास्थायबावगोन जिहेतु नैबे मुसुखा ब्रह्म बिथांनि जे अनसुलि बिमा बे बिमानिफ्रायबो आङो नैबे खौरांनि गेजेरजों मिथिनो हास्थायगोन जिहेतु फिसालानि नैबे जाफुंसारनायाव माबायदि मोनदों गोसोआव? आङो दा जोबोद मोजां मोनदों आंनि फिसाखौ नाजानायाव। गाव जेखौ लुगैदों बेखौ हास्थायदों खेबसे नङा खेबनै खेबथामाव एबार उथ्रिनो हानाय जाबाय आरो जोबोर गोजोननाय मोन्दों बिमा बिफा जानानै आरो गामिनि मानसिफ्राबो गोजोननाय मोन्दों दा बेखौनो आं बुंनानै जिहेतु
नोंनि फिसालानि जे जाफुंसारनायाव दिनै गामिनि रायजो राजाफोरा जिहेथु बरायदों बे बिथिङाव मा फोरमायगोन? आं जोबोद गोजोननाय मोन्दों गामिनि रायजो राजाफोरखौबो आंनि फिसानि थाखाय बेबायदि बरायदों बिराद गोजोननाय थाबाय आरो। जिहेतु नैबे मुसुखा ब्रह्म बिथांनि जे अनसुलि बिमा दा बिमायाबो फोरमायदों जिहेतु फिसालानि जे जाफुंसारनाय बे जाफुंसारनायाव हाजासे मदद होनायनि गेजेरजों बे फिथाइखौ मोननो हादों होननानै फोरमायदों। आरो जिहेतु मुसुखा ब्रह्म बिथाङा फोरमायदों जिहेतु सुपार 50नि गेजेरजों नैबे फिथाइखौ मोननो हानानै जिहेतु जे सरकार बिटिआर सरकार बे सरकारखौबो बिथाङा साबायखर बावदों। आरो नैबे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव नैबे बंसिगाव गामिनिफ्राय जिहेतु नैबे रिपर्ट बे रिपर्टखौ नोंथांमोननो दिन्थिबाय।